खुलुमबाय, आं दिनारानि ब्रह्म गोदान बर' खौरां चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोननि गेजेराव आं गोदान भिडिअ लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गाबोन कभिडनि गोदान एसअपिखौ फोसावनानै होगोन, लोगोसे रेड जननि नेमखान्थिखौबो फोसावना होगोन होनना गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। सनितपुर जिल्लानि सा 72 गोदान कर'ना केस मोनदों। बिश्वनाथ जिल्लायाव 70 आरो जरहाटआव 94 गोदान कर'ना केस मोनदों। नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा अनलाइननि गेजेरजों तामुलपुरनि मेडिकेल कलेजनि अन्थाइ खाम्फा गायसननायखौ बेखेवनानै होदों। लोगोसे बिथाङा 2022 मायथाइनि गेजेराव बिटिआरनि गासै दफाफोरखौ मावफुंगोन होनना बुंदों। आसामनि गाहाय मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया गाहाय मन्थ्रि जानायनि उनाव गिबि खेब डिमा हासाव जिल्लायाव नायगिदिंहैदों। बिथाङा बेम्बु इन्डास्ट्रियेल पार्कनि अन्थाइ खाम्फा बेखेवनाय फोरबोआव बाहागो लादों। डिमा हासावनि बान्दार दैसायाव महाराष्ट्र दैबानाजों गासै 164 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 100 सुबुङानो गोमानानै दङ आरो 56 सुबुंफोरा जोखोम मोनदों। 1028 गामिफोराव दैबानाया जादों। रिपर्टनि बायदिब्ला 25,564 जिब-जुनारफोरा थैदों। बे बोसोरनि आइएससि 12 थाखोनि जौसिन मासिखौ मोननो हादों अस्मिता काकतिया। बियो मोनथाम आयदायाव आबुं नाम्बार मोननो हादों। हिस्ट्रि, साइकोल'जि, ससियेल साइन्सआव आसाम भेलि बालिपारानिफ्राय। अस्मिताया बिश्वनाथ जिल्लानि ज्यतिर्मय आरो नबनीता काकतिनि फिसाजो। दिनै कारगिल दिवस सान। कारगिल दिवस सान फालिनाया 22 बोसोर जाबाय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार खालाम। थेंक इउ।